फैसाफोरखौ मा खालामनो ना मादै दखना बायाबा आच्छा बे गथ'आनो लोमजानानै जि गाबबाय फैसाफोरखौ मा खालामनो दखना बुरजा बुरजा बायाबा बाय बाय आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो गोसोआव जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दं आं क'क्राझाराव दंफैयोमोन सानब्रै जाबाय बेनिफ्राय दिनै आङो क'क्राझारनिफ्राय बिदाय लानोसै माने आं न'आव थांनोसै ओरैबायदि दुखु मोनदों जोंहा आयं दोङो आं जायनियाव थादोंमोन बेनिफ्राय आरो दंबयो आं देखायगासिनो गोसोखौ ओरैबायदि दुखु मोनदों बेनिफ्राय मोनसे आरो खुसिबो जेब्ला आं क'क्राझाराव ओंखारो UN एकाडेमिनि जोंहा स्टुडेन्ट गथ'फोरा आंखौ रायदावनानै लोगो हमो मोनसे दखानाव बुरजा दङमोन बेनिफ्राय आदा पुस्का जाहोबाय जोबोर खुसि मोनदों रायदावनायनि थाखाय बेनिफ्राय आंनि माखासे खामानि दंमोन सानैसो मानसिखौ आं लोगो हमनो दंमोन आं बेफोरखौ लोगो हमनो हायासै ख्रिस्टमास जानायनि थाखायनो आरोना गराइबिल थांबाय चिरां थांबाय ओमफ्राय बेफोरखौ आं मावजोबनो हायासै आं जा थांखि लानानै फैदोंमोन आं बेखौ नेक्स्ट टाइम फैफिननानै मावगोन बेनिफ्राय आं ओरैबायदि आयंमोनखौ माने गारनानै थांनो आजिब मोनदों आरोना आङो बेनिफ्राय आरो आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायबाय था आङो बेसेबांनि दख'ना बायदों नोंसोर नुगोन आं बे इउटुबनि गेजेरजों आयंनो आङो मा होनो आयं नाङा आयं आं नाङा गोबाय गिजिनोबाबो फैफ्लांबाय आयं सानब्रैयावनो आयंआ अन्थावथावनो ओंखाम संनानै फुंनिफ्रायनो आरो नै जोंहा आंनि जाय लोगो फैबाय बसुमतारी ओमफ्राय आं नोंसोरनो मा होलांनो हानोना आं माने दिनै नोंसोरखौ बिदाय लानो गोनां आं गाबनो ओंखारदों आरोना आंनिफ्राय फिसा माने तफा बेखौनो गिदिर होननानै साननानै ला आयं दे जोंनाबो आइमोना नोंसोर बायदि बुरैबाय आंनाथ' आइया बेमारबो दंबयो आंहाबो प्रेसार जायो दे दे लोगो मोनगोन थांनानै थायोब्ला मोजां मोनगोन दे अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय था बर' गामियाव ओरैबायदि आजिब माने बिसोरो थांनानै थायो मोजां मोनो आरो बिसोरखौ नायनानै सोलोंनो मोनो गावनि गावनो बेरायबाय थाबासो मा सोलोंनो जोंखौ नायनानै थांनो हायो आरो बहुत धन्यवाद बहुत धन्यवाद क'क्राझाराव जिजिरि दखना स्ट'राव नायनि माबायदि दामफोरा आब'निया आब' दाम खमावनो दामि दखना मोननाय नांगौ मासाखौ आब'सोना मासाखौ दाम खमावनो गांसे बायबा गांनै फ्रि मोननाय नांगौ आरो ने माने फैसा गैया बाय वान गेट वान गेट नङा गेट टु फ्रि जागोन गांनै नालाय माने 1 केजि ना 3 केजि फ्रि बेफोरबायदि मोनगोन मानो होनोब्ला जों बाक्सायाव ना थिकादारबो जानो हाया थाखा फैसाबो गैया गोरिब लाजाखाया नै जा मोजां मोजांखा समायना समायना नायनो मादैमोना दामि दामि दखना गानो नोंसोरखौ लोगो मोनगोन ना मोनथिबा एसे देलायना फैजागौ जोंखौ लोगो मोनगोन ना मोनथिबा देलायना फैगौमोन मेकआप लालायगौमोन ने नै बेथ' बेसेबा लोदो लोदो गिदिरथार खम दामि गानखायो बे दाम खमि गाननो रोङा ने ना आं खोनानो मोनदों क'क्राझारनि टाउनाव थानाय अयथासार दामि गानोनो सासेयानो 2 लाख गामि बायना लाङोनो जोंनिथिंनिया रायज्लायो माने क'क्राझारनि हिनजावफ्रा दामि गानथारो हाय होननानै आं नायनो फैदो दिनै आं उदालगुरिथिंजाय बिसोर रासिन बायनाय मोनबावो उदालगुरियावबो बायोनो नंगौ नंथारगौ 10,000 होनबा माथो 10,000 होना लांखायोनो दा आंनो लफाय दखना देखाय बेनिफ्राय लफाय दखनाखौ 3,500 बा 2,000 हरदो दुरबल जानानै जिखौनो खननो हानाय नङा आरो एसे मावजोबगोन जायो फिसाला होननानै हरबानो जाबाय फिसाला साननानै लादो ना फिसालायाथ' फिसाला फिसाला होननानै सानना लादो दे लफाय दखना हर आंनो
लफाय दख'ना गांसे हर लफाया नोंना नैबे नङा जायखिजाया आं लफाय गांसे लांगोन बेनिफ्राय आंनो मास्रेसनि बुरै मानसि गाननो हानाय सोरनो हैगोन आं बेखौ लांना बेनोथ' नोंसो सोरनो होयो आयु गावनाव नै खनसे थांबायथ' बियो ब्लेजारजों सोरनो हैगोन आं ओरैबादि मोजां कालार आराम मोननै थानाय मोनब्ला नैलाय मा खेवनानै जाजोबो खेवनानै नायजाजोबो नायजायो गानना नायथारबालाय बोरै जागोन आयु गाननो रोङाबा गानलायदो ओमफ्राय दाम खमावबो लांगोन आं हराब्लाबो लांगोन आं दे जेबो प्रब्लेम थाया ना केजि हिसाब लाङो ना केजि हिसाब लाङो नोंनि गोसोसै केजियाव 1 किल' केजियाव 1 किल' औ आख्लायासो केजि हिसाब बियो दा केजियाव 1 किल'बा लांगोन आं बै मादैमोन बायनायखौ नायनि र' दामि दामि नुखादों मानसिफोरखौ दख'नाखौबो थार दामि लाङो ना खम दामि लाङो देखायलाय बेखौ सोरबा लाङो नामा नों लांगोन नामा बेखौ बेसेबांनि बारा नङा बेयो बे 30,000आव हरजागोन 30,000 अब्ला नङा आब' सना औ आं हाबायाव खबर होनोसै ओमफ्राय खैनानो गाननो सप्तासेयाव हरदो आरामसे जागोन 30,000नि देखायबाय आंनो हागोन आं बेखौ 15,000 मोनबा बेखौबो लांगोन आं खैनानो गाननो आरो बे दख'नायालाय मा औ दख'नानो बे माबाया आर'नाइया मोजांथार माथो बेबा मा दाम बे पाटनि ना माबायो थायो बेखौ नों मोनसे कालार बिदोंमोन ना बेबादिनो थायो ना गानजायो ना गानजायोलै बेनो सोलिगासिनो दं बर्थमान समायनाथारथ' बिब्दि आब' आदा मोना हा बुरै मानसि गाननो बिब्दि मोजां गिलिरथार जाया गिलिरथार जाया बे आबैनो हैनो बेसेबां आबैनोफोरनो बे थिगब्रा जायालै क'क्राझाराव हायालै जोङो गोजौदो नों गासिबो लांजोबदो गुसु जागोन नामा दा थान्दायाव बे थान्दायावबो थिग गरमावबो थिग बे जेब्लायबो एनि टाइम गानजाग्रा बेयो गानबाबो समायगोन आंखौ खालामनानैसो जाबाय आदै दाम खमाव हरमारा नैखौ नों सेलेक्सनल' खालामजोबलाय दे नैलै 30,000निखौ 15,000आव जागोन दे जागोन 30निखौ 15,000आव दे जागोन दे जाबाय आं दख'नाखौ मा लादो देखायला गांसे दख'ना फ्रि हरबाय आंनो 30,000निखौ 15,000आव नै सोरबा साननो हागौ आरो ना गोसोथोनाय दङ गोसोथोनायनि लांदो बेफोरबायदि जेबो नङा नोंसोरो नायलांबाय दा भिडिअखौ आङो जायनो होगोन नोंसोर नुगोन सोरबा सिख्लाफोरनो पार्सनेल बेफोरबायदि लानाय जायाखै आं माने क'क्राझाराव दंफैयो भिडिअ नायलांबाय थाबा बुजि मोनगोन आरो ने पार्सा खालि जानोसै मादै खालि खालामजागोन खालि पार्सा खालि र' फैसा साननानै देखायनो होनोसै आं नायखामा खेबसे बोरै लादों बिराद सुन्दर कालार दामिथार ने आयु सोर मोनो बेबा मासि जाखोना बिमा बुरिनि जाहैबाय एसेसो सुन्दरसिनथार बेयो एसा फटन ना माने आं जायनो होगोन गासैबो गुफुर गोजा सुन्दर कालार बासो रोङो माथो दे बेखौ दे बे मोनसेखौ हर मोजांथार ने
गुफुर माने गुफुरथार मानसिया कन्ट्रास्ट खिन्थु जोंख्लाबजोबगोन गुफुरथार नालाय निउ इयाराव एन्जय खालामसिगोन बिराद सुन्दर बासिनो रोंगौनो सिख्लाफोरनि ड्रेस बायनो बिराद मोजां रोंगौ आं बिहामजोफोराबो सुन्दरखौनो मोनगोन माथो मोनथिलालै आं बेखौ बुंनो हाला जाय मोनो बे भाग्य गोनां आं बेखौ बुंनो हाला जाय मोनो बे भाग्य गोनां आरो दे दानि एन्जय खालामखा नंगौ खस्थ' दङआनो बेनो खैथा लादों गावसो मिथिसिगौ 40,000सोनि लाखाबायदां मानो सोरनो दामिखौथ' देखायजोबबावासैनो सिङाव सोजोबबाय फाग्लासो हागौ बेबो सेलेक्सनाबो डेन्जारखानो आयंआनो बुंखाबाय अरखिखौसो लाखादों दख'नाया फाग्लासो आरो जाबफैबावबायसो गांनैबाव नामारबाय आरो थिखांबावदो बे आं थिखांदो आब'आ थगायजोब्बाय आंखौ नै नाय बाक्सानि होननानै थगायबाय आंखौ क'क्राझाराव दोनैसो फैदो दख'ना जिबनाव लाइफआव आं फार्स्ट टाइम बेफोरबायदि दख'ना बायदो लाइफआवनो जिबनाव थगायबाय आंखौ आब'आ मोजाङैनो